जितु गोबां बिगा हायाव दायो लुफुंनाया हर सान सोलिगासिनो दङ। दा बाथ्राया ससियेल मिडियायाव सोलिगासिनो दं जे गावनिखौ नागारहरो गुबुनखौ बजबो, बे बाथ्राया सोलिदों। आङो बिनि सायाव जेबो कमेन्ट होनो लुबैया। खोथाया जाहैबाय जुबिन गार्गआ आसामनि हार्टथ्रब, बयबो हारि हारिसा माने 40टा भाषायाव 38,000 बे मेथाइ खनदों आरो बर' मेथाइबो खनदों। बिथांनि जोनोम साना 18 नभेम्बराव जागोन। बिथाङा अबथिरायै जिउ गोमालांबाय। बिथांखौ मार्डार खालामनाय जादों। बिथांखौ मा परिबेसाव बुथारनाय जादों बिनि थाखाय जों जास्टिस नांगौ। दा गभर्नमेन्टआ मा प्रग्राम लादों, मा इनिसिएटिभ लादों, बे आप टु दा गभर्नमेन्ट। आरो बिनि सायाव आङो दा जेबो बुंनो लुबैया। जुबिन गार्गखौ जों बयबो मान होयो आरो जोंनि जायफोर बड'लेण्ड सोमावसारनायनि जायफोर सहिद, जायफोर बिर जोहोलाव जोहोलावजो, बयखौबो मान होनांगौ। रावनिबो फारसे खम जानाङा। दा बेखौसो आं हास्थायो। गोजोन्थों। आङो बिनि सायाव जेबो कमेन्ट होनो लुबैया। खोथाया जाहैबाय जुबिन गार्गआ आसामनि हार्टथ्रब, बयबो हारि हारिसा माने 40टा भाषायाव 38,000 बे मेथाइ खनदों आरो बर' मेथाइबो खनदों। बिथांनि जोनोम साना 18 नभेम्बराव जागोन। बिथाङा अबथिरायै जिउ गोमालांबाय। बिथांखौ मार्डार खालामनाय जादों। बिथांखौ मा परिबेसाव बुथारनाय जादों बिनि थाखाय जों जास्टिस नांगौ। दा गभर्नमेन्टआ मा प्रग्राम लादों, मा इनिसिएटिभ लादों, बे आप टु दा गभर्नमेन्ट। आरो बिनि सायाव आङो दा जेबो बुंनो लुबैया। जुबिन गार्गखौ जों बयबो मान होयो आरो जोंनि जायफोर बड'लेण्ड सोमावसारनायनि जायफोर सहिद, जायफोर बिर जोहोलाव जोहोलावजो, बयखौबो मान होनांगौ। रावनिबो फारसे खम जानाङा। दा बेखौसो आं हास्थायो। गोजोन्थों।